question. बिराद मोजां सोंथि। बिनानावा फार्स्ट जितु दा 2 लाखनि सायाव फलोवार दं बेनि सिगां नों मा सानदोंमोन सासे इउटुबार जागोन ना माबा मोनसे मावगोन बे थांखिया मामोन बियो ना नों उन्दैनिफ्रायनो सानखायोमोन सासे इउटुबार जागोन? एक्चुअली आंहा बेबायदि जेबो थांखि गैयामोन दै बुंनो थाङोब्ला ससियेल मिडियायाव थानायनि आङो बांसिनानो जब मावगोन माबा मोनसेबाबो फिसाबाबो बिदि सानोमोन ओमफ्राय बिजनेसखौ अभियासलि मावखागोन होनना सानखायोमोन आं उन्दैनिफ्रायनो माने आर्निं प्रसेसआ बोरै ग्र' जागोन लाइफआवहाय बेखौ आं जेब्लायबो सानबाय थाखायोमोन बेनिखायनो 10 थाखायाव जेनेबा 10 थाखा फैसा मोनबाथाय आङो थाइबा जानानै थाइबाखौ सेभिंस खालामोमोन आरो बेबायदिमोन आरोना उन्दैनिफ्रायनो आरोना बेबायदि आंहा थांखि मोनसे दंखायोमोन जायखिजाया फिसाबाबो आं बिजनेस मोनसेबाबो लाइफआव फसंगोन गाव निजेनो बेनिफ्राय बिदिथ' आङो इउटुबार जानायनि आंना सिमां गैयामोन स' आंनि फल'वार्सफोरानो आंनि नायगिरि बिथांमोनानो आंखौ अनसायग्रा बिथांमोनानो आंनि अनगिरि बिथांमोनानो आंखौ बेबायदि उत्साह होदों माने इउटुबार जानायनि उत्साह नङाबा आं जायामोन। फार्स्ट टाइम नोंखौ सोर बेबायदि ससियेल मिडियायाव थांनो सोरबा बिथोन होदोंमोन नामा? फार्स्ट टाइमथ' बुंनो थाङोब्ला आङो टिचार जिहेतु आं टिचार मावबायदोंमोन ना फोरोंगिरि मोननाय सानसे समावहाय ओमफ्राय बे फोरोंनाय टाइमावहाय किसुमान माने गार्जेनफोरनि थाखायल' आं भिडिअस बानायोमोन आरोना माने ओरैबायदि बानायोमोन जे गथ' फरायसाफोरखौहाय गोरों खालामनोब्ला माबायदि लामाजों जों गोरों खालामनो हायो माने आंनाव जेनेबा खमैबो 3-4 इयार्स आंनाव एक्सपिरियेन्स जाबायमोन आरो टिचारनि बेलायाव आं मावबाय थानाया ओमफ्राय बिनि उनावहाय आं मोनसे माने सोर साबैसे पेरेन्टसखौहाय बुजायो जे गथ'खौ बिदि खालामो स' बेवहाय माने आङो भिडिअसखौ खालामस्रानोसै ओमफ्राय जोंनि गार्जेन ग्रुपआवहाय आङो हगारनो हानोसै फिसा बिदि साननानै माने भिडिअ खालामबाय आरो ओमफ्राय बेवहाय आंखौ गोबाङानो अनसायबाय ससियेल मिडियायाव हगारनांगौलाय गोबाङानो अनसायबाय थारैनो मोजां मेसेज होदों सिस्टारा मोजां बिबुंथि होदों बेबायदि होननानै आंखौ बाख्नायलांबाय ओमफ्राय बेवहायनो आंहाबो मोजां कन्टेन्ट होनोसैबाव स्टुडेन्टफोरनि पेरेन्टसफोरनि होननानै बेवहाय होलांनायावनो आपग्रेड जालांबाय आरोना ओमफ्राय आइडिया फैलांबाय ओमफ्य बेयावबो ससियेल मिडियायाव जे गुन्दै मोनजायो फैसा मोनजायो होननानैथ' मिथिबावा जे बिदि खालामबा होननानै ओमफ्राय मिथिला आरो नोंथांमोननि बोरसोना इसोरनि बोरसो होननानै मिथिला जायखिजाया मोननैजों ज' होननानै आङो दा निजेखौहाय गनायथि लायो आरो ओमफ्राय दाथ' नोंनि ससियेल मिडिया प्लेटफर्माथ' एसे गेदेर जाना फैबाय 2 लाखनि सायाव फलोवार दं इउटुबाव बेसे दं? इउटुबाव 45+ जाबाय दा बिनानावा सासे इउटुबार हिसाबै गावखौ माबायदि सामना लायोबा माबायदि फिलिं खालामो सासे इउटुबार हिसाबै? आंना इउटुबार हिसाबै बिदि साननायानो गैया माने जास्ट बेल' जे लाइफआव माबा मोनसे मावलांनांगौ आरो बेखौ ससियेल मिडियायाव श' देखायलांनांगौ खिन्थु गाज्रिखौ नङा जेब्लायबो जोङो मोजांखौ मावनानै देखायलांनांगौ बेनो आरो ओमफ्राय दा जोंनि फैबाय थानाय जिथु इयुन जेनेरेसन जाय बिथांमोना गोदानै इउटुबार जानो थांगासिनो दं जाय बिथांमोना गोदान इउटुबार जाबाय दं बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा मेसेज होनो सानो? अके गुड कुइसन बिराद मोजां सोंथि जाय दा जिथु जाखांफु इउटुबार बिथांमोनखौ आङो आंनिफ्राय बेखौनो साजेसन होगोन कि जे जेरावबो जोंनिबो इनकाम दङ नोङो जायखिजाया खामानियानो मावा मानो मेलेम गोसो गोरबो बावसोमनानै स्टेप बाय स्टेप जुदि नोङो मावलाङो बेजों लोगोसे गियान जुदि लालांफायो अब्ला सानसे नङा सानसे साक्सेसआ जाखायो बे नङा जे आङो बेखौ एसे मावज्रांबाय दोनलायबाय जुदि नोङो बे दोननाय खामानिखौनो गोसो गोरबो होथाबनानै जुदि मावो ना सानसेबाबो साक्सेसआ फैखायो गतिके बिदि नङा खिन्थु नोंनि केरियारखौबो नों लोगोआव लाफानांगोन बिदि नङा जे इउटुबाव आं फैथां होगोन समखौ बा माबाखौहाय खिन्थु नोङो फरायनायखौ दोनथ'नाङा नोङो जि केरियार मावलांनाय खामानिखौ सासे अफिसार एमएलएआबो इउटुबार जानानै जानो हाया जों मेरला नुदों ससियेल मिडियायाव अलरेडि बियो सार्भिसमेनखा बियो साख्रि मावखानाय आरो ससियेल मिडियायाव फैनानै बियो आरामसे ससियेल मिडियानिफ्रायबो मोजां मेसेज मोजां कन्टेन्ट मोजां भिडिअ होनानै बियो आरो एक्सट्रा डाबल आर्निं खालामनानै दा सोलिगासिनो दङ माने ओंखायनो जायखिजाया केरियारखौबो जेब्लायबो नोजोर हो बेजों लोगोसे बेखौ एसेबां माने माबा होननानैबो साननानै गोसोखौ दामुवा सासे इउटुबार जानो थाखाय बिथाङा माबायदि कन्टेन्ट लाबोनांगोन
बा कन्टेन्ट माबायदि कन्टेन्ट लाबोबा बिथाङा सासे इउटुबार हिसाबै गनायथि मोनो इउटुबार सासे मोजां इउटुबार जानो हागोन बुंनो थाङोब्ला गावबागाव केटेगरि जेनेबा सोरबाया डेन्सआव सोरबाया माबा माबि बानायना देखायनायाव सोरबाया माबा माबि बहुद टाइप्सनि दङ जायखिजाया कुइसना मामोन माने सासे इउटुबार जानोबाथाय माबायदि कन्टेन्ट लाबोनांगोन माने कन्टेन्टआ ओरैबायदि जानांगौ नों जियानो लामानि कन्टेन्ट होआ मानो जायखिजाया माने बिथिंनि कन्टेन्ट लाबा मानो जेब्लायबो एट्राक्टिभ लुक्स बोरै होनो हागोन बे सापज दा आङो ड्रेसनि बेलायाव दा आं कानेक्ट खालामनाय बियो आंखौ बिराद एट्रेक्ट खालामदों गतिके आंहा मोनसे फोथायनाय दं आंखौ जेसेबांखिनि एट्रेक्ट खालामदों नोंथांमोनखौ निस्सय एट्रेक्ट खालामदों मानो होनबा दिनैसिमहालागै आं जिखौ फसायनानै आंनि मेगनजों आंनि गोसोजों जि खामानि आंखौ बोसोनदों नोंथांमोनाबो बे खामानियावनो बोसोन जादों नङा होमबा बेनिखायनो मोनसे ससियेल मिडियाजों माने कानेक्ट जालांनाय जाहाथे ससियेल मिडिया कानेक्ट जालांनाय जों बेखौ माबायदि मोजां मोनो आरो नोङो टेस्टबो नायनांगोन बिदिखौ मोजां मोनो ना बिदिखौ मोजां मोनो मालाबा नों मोजां मोनोखौबो होनांगोन नायगिरि बिथांमोनखौ गोजोन होनो नाजानांगोन बेनि अनगायै थेंक इउ गोजोननाय थाबाय बिनानाव एमटि नार्जारिया फोरमायना होनो थाखाय सासे इउटुबार जानोबा माबायदि कन्टेन्ट लाबोनांगोन माबायदि जानांगोन बिथांनिफ्राय बेफोर खोथाखौ बिथांनिफ्राय मिथिनाय जाबाय गोसोआ क्लियार जानांगोन आरो जे सहायसुलि जानांगोन मानसिया मिथिबाय जेनेबा नोंखौ गोबां रोखोमनि मानसिया नायगोन सोरनिबा नोजोराव हाजार मोजां मावबाबो समाव गाज्रि जागोन गतिके नोंखौ गाज्रि हगारहरगोन गाज्रि बुंहरगोन गाज्रि माबा खालामहरगोन बेखौ नोङो साइड दानो रोंनांगोन बेखिनियानो आरो जेसे हायो नोङो जि कन्टेन्ट लाबोगोन बेवहाय मेलेमखौ मोजाङै बाहाय आरो सेस्था खालाम बोरैहाय नोङो फल'वार्सखौ गोजोन होनो हागोन बोरैहाय नोङो बिसोरनि गोसोखौ बोनो हागोन बेबायदि खालामनो सेस्था खालामलांबाय थाबानो सानसे नङा सानसे थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि गोदानै नुसंबाय दंब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय लोगोसे बिनानावनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मोनसे खोथा आदा आङो माने ओरैबायदिना लोगोफोर नोंथांमोन शेयार खालामदो आं दा गावखौनो मा होनना सानना लादों आं सासे सेलिब्रिटिबो नङा ओमफ्राय आंखौ नोंथांमोना इमान सेलिब्रिटि बायदि सानो इमान सोरबा लाजिनानै हाबफैया आरो माने दखम लगे हाब माथो फैनो लोगो मोनो ओरैनानै थांबायब्रा नायासै नो ओमफ्राय आंनो फैनानै माथोथ' होला आंनानो आब'नानै थांबाय आरो बेसरा सेलिब्रिटि नङाबाबो जिथु ससियेल मिडियानि जयैनो माने ससियेल मिडियानि थ्रुयैनो जिथु मिथियो नालाय बेखायनो माने खायसे मानसिफोरा माथो मोनो आरो खिन्थु बिदि नङा नों जेरै मानसि ना आंबो बिदिनो मानसि जेबो साननाङा गिनाङा लाजिनाङा ना जास्ट फैनानै आब' मोजां ना बिदि खबर होलांबा जोबोद गोजोननाय मोनगोन आरोना बेनिफ्राय मैयाबो सासे मोसौ फुलि फैदोंमोन आरो आङो सम बेखौ होनाय भिडिअ खालामनाय जागोन दे उनाव खोन्थासिगोन ससेखौ दे लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन